खुलुमबाय बयनिसिमबो। आंनि बे डेली आपडेट बड' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायहरबावनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन। दिनैनि गिबिसिन खौराङाव दङ एडिआरइ आनजादनि समाव मबाइल फनजों लोगोसे सासे लाइमोना हमजादों। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशननि समाव गुवाहाटीनि नारेंगियाव थानाय एसआर एकाडेमियाव आनजाद मिरुआव मबाइल फन लाबोनायनि थाखाय सासे लाइमोनखौ हमनाय जादों। बे सुबुंखौ सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय तेजपुरनि थागिबि साबिर हुसेन होनना सिनायथिनाय जादों। मानोना आनजाद मिरुआ आनजाद हलनि सिङाव इलेक्ट्रनिक आइजेंफोरखौ गनायथि होआ होनना गोख्रों नेम खान्थिफोर फोसावखादोंमोन, जायनि जाउनाव नायदिंगिरिया गोख्रैनो बिथांखौ हमदोंमोन जेब्ला बिथाङा फननि रिंखौ खोनादोंमोन आरो पुलिसनो खौरां हरनाय जादों। जाथायनि उनाव नुनमाथि पुलिसआ फैयो आरो साबिर हुसेनखौ हमनानै लाङो आरो उनाव बिथांनि बेरेखायै मोनसे केस रेजिस्टार खालामो आरो बिथांनि सायाव दा नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। नैथि खौराङाव दङ 8 आरो 9 नबेम्बराव प्लास्टिक फ्री जाथिंगा बार्ड फेस्टिवल फालिनो थांखि लादों। बे बोसोरनि जाथिंगा बार्ड फोरबोआ 8 आरो 9 नबेम्बराव एन लाइकुलनि खाथियाव गावनि अरायथा थाखोआव खुंजागोन। बे बोसोरारि जथुम्माखौ गोजां बोथोरनि समाव बरेल रेन्जआव फैनाय दावबायस'यारि दावफोरनि रैखाथिनि थाखाय सांग्रांथि लाबोनाय आरो जिल्लायाव दावबायथायखौ जौगाहोनायनि थांखिजों खुंनाय जादों। बिनि अनगायैबो प्लास्टिक गैयै फालिथायनि थाखाय बांसिन गोसो होनाय जागोन आरो बांलांनाय गुबुंले जानायखौ नायनानै प्लास्टिकनि बाहायनायखौ खम खालामनाय जागोन। जाथिंगा फोरबो एबा जाथिंगा दाव फोरबोआ बिनि दावबायारिफोरनि देंखोनि थावनायनि थाखाय बायदि रोखोमनि गोसो बोनो हानाय आरो हाबाफारिफोर होगोन। रक एन्ड पप देंखोआ बेवहाय जोबोद मुंदांखा, जेराव गोबां जायगायारि रक बेन्डफोर दङ, जाय जाथिंगा देंखो फोरबोआव दिन्थिफुंगोन। बिनि अनगायैबो गुबुन गुबुन हायुंआरि बान्था मोनगिरि रोजाबगिरिफोरखौबो हांख्रायहरनाय जादों। फोरबोनि समाव दावबायारिफोरा ओनसोलारि आरो ओनसोलनि धोनि जाग्रा हारिमुखौ मोनदांनो खाबु मोनगोन। दिमा हासावनि हारिसायारि जामुंफोरखौबो मोननो हागोन। सामलायगिरिफोरा ओनसोलारि सुबुंफोरखौ फोरबोआव बाहागो लानो थिरांथा लायो। दावबायारिफोरजों गावसोरनि गियान आरो दोरोंफोरखौ रानलायनाय, हारि आरो हारिमुआरि सोलाय-सोल'नि मोनसे मोनदांथिखौ बांहोनाय। कुइज बादायलायनाय, समायना बादायलायनायफोरखौबो सारि खालामनाय जादों। दिमा हासाव टुरिजमनि मासिगिरि जसरिं दावफंल'आ गासैबो दावफोरनि मोजां मोनग्रा, मिथिंगाखौ मोजां मोनग्रा आरो ट्रेकारफोरखौबो फोरबोनि समाव जाथिंगायाव थांनो आरो गोथाव हारिसायारि जामुंफोरजों लोगोसे गासैबो हाबाफारिफोरखौ रंजानो खावलायदों। थामथि खौराङाव दङ आसामनि गभर्नरआ दिवालीनि थाखाय कामरुप मेट्र'आव 1 नबेम्बर खालि लकेल बन्द फोसावदों। आसामनि गभर्नर लक्ष्मण प्रसाद आचार्यआ 1 नबेम्बरखौ कामरुप मेट्र' जिल्लायाव दिवाली फालिनो थाखाय जायगायारि बन्द फोसावदों। दिवालीयाव जिल्लानि सिङाव थानाय गासिबो रायजो सोरखारनि मावख', सोलोंथाइ फसंथानफोरा बन्द थागोन। बिनि अनगायैबो बिबानगिरिफोरजों फोसावजानाय बिथोनाव बेखौबो बुंनाय जादों दि कामरुप मेट्र'नि सिङाव गासिबो राङारि फसंथानफोरा भारत सोरखारनि नखर बिफाननि फोसावथायजों फरायजानाय एन.आइ. एक्ट 1881 नि धारा 25 नि सिङाव बन्द थागोन। बे हाबाफारिनि थांखिया दिवालीखौ सोरखारि मावख'आरिफोरनि थाखाय मोनसे जर'खा फालिथाय बानायनाय आरो मिजिंथिनाय जायो दि बेयो फिसा-फिसा रंजाहोगोन आरो मावफारियाफोरखौ सिगांनिफ्रायनो गावसोरनि आनजाद नायनाय खरसानि बिथांखि बानायनो गनायथि होगोन। दिवालीखौ सोरांनि फोरबो मुङैबो मिथिनाय जायो, भारतनि बयनिख्रुइबो मख'जाथावसिन फोरबोनि गेजेराव मोनसे, जायखौ जोबोद गोसो गुदुं आरो रंजानायजों फालिनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ गंसे गुदि सावस्रि मिरुआव दासिमबो फाहामगिरि गैयैनि अजद होदों गामिनि रायजो-राजाफोरा। बाक्सा जिल्लानि 1 नं बगलामारि गामियाव थांनाय 5 बोसोरनि सिगांनो रायजो-राजानि खाबुनि थाखाय सोरखारा गंसे गुदि सावस्रि मिरु गायसनदोंमोन। नाथाय बे सावस्रि मिरुनि न'आ आबुङै लुफुंजानानैबो 5 बोसोर जोबनानै थांबाय। नाथाय दिनैसिम बे गुदि सावस्रि मिरुआव रायजो-राजाफोरनि सावस्रि सिबिथायनि थाखाय सासेबो डक्टरा आगान होफैजेनाखै, जेराव बे आबुङै लुफुंजानाय सावस्रि मिरुनि न'आ बायनानै हाग्रा-बंग्रा सोमजिहोदों, जायनि जाहोनाव बे बाक्सा जिल्लानि 1 नं बगलामारि गामिनि सावस्रि मिरुआव थाबैनो देहा फाहामगिरि एबा डक्टर हरनानै रायजो-राजाफोरनि सावस्रि सिबिथाय होफैनो थाखाय खावलायहरदों गामिनि रायजो-राजाफोरा। बाथि खौराङाव दङ सोनाब बेंगलाव गारिनि जाब्रबथायजों आसामनि सासे लाइमोननि जिउ खहा।
सोनाब बेंगलनि फालाकाटि पिउसन माइक्र' फाइनेन्सआव खामानि मावनाय आसामनि सासे लाइमोना दुखुनांथावै जिउ गोमायो। सोनाब बेंगलनि आलिपुरदुवार सिंनि फालाकाटायाव पिउसन माइक्र' फाइनेन्सआव खामानि मावग्रा आसामनि सासे लाइमोना गारिनि जाब्रबथायजों थांनाय सनिबारनि मोनाबिलियाव जिउ गोमानांदोंमोन। जाब्रबथायजों जिउ गोमानांनाय सुबुङा क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गकुरकाटानि हरनदेनि फिसाज्ला बिप्लब दे होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय सनिबारनि मोनाबिलियाव गंसे बाइकआ बिप्लब देखौ सौग्रावना होनायाव गोग्लैनानै खर'आव गोसायै जखम जायो आरो जायगायावनो जिउ गोमायो, जायनि जाहोनाव बिप्लब देनि थैनायनि जाथायखौ खौरां मोननानै नखराव दुखुनि थासारि सोमजिहोयो। गुबुन फारसेथिं जाब्रबथायजों रुंसारि जानाय बिप्लब देयानो नखराव खामायग्रा सुबुंमोन होनना फोरमायनायजों लोगोसे दुखुथिया नखरनो सोरखारा अनसुंथाइ होनांगौ होनना खावलायो। 6थि खौराङाव दङ। दिवाली फुजानि मोनायाव गान्दा बुथारनो बिथांखि लानाय 4 मैहुर खालामग्राखौ आसाम पुलिसआ हमदों। मोनसे थिरांथायारि मैहुर खालामनायनि बेरेखा अपारेशनाव आसाम पुलिसआ अरां नेशनेल पार्कनि साखाथियाव 4 दुथां मैहुर खालामग्राफोरखौ हमदों, जाय जानो गोनां फैगौ दिवालीनि मोनायाव गान्दाफोरखौ बुथारखोमानो थाखाय थांखि लादोंमोन। नाथाय दलगाव पुलिसआ मोनसे गोनांथार खौरां मोननायनि उनाव बिसोरखौ हमनाय जादों, जायजों बिसोरो जेबो खहा जायैनि सिगां हान्जाखौ गान्दा बुथारनायनिफ्राय हमथानो हादोंमोन। सन्देह गोनां सुबुंफोर जायनि सिनायथिखौ आब्दुल आली, असगार आली, आली हुसैन आरो खलीलुर रहमान होनना मिन्थिनाय जादों। गासिबो हायुङारि पार्कनि साखाथियाव थानाय काउफाटी गामिनि थागिरि। पुलिसआ सन्देह गोनां सुबुंफोरनिफ्राय गंसे .303 राइफल आरो गंसे राइफल बेरेल जब्द खालामदों, जायजों गान्दानि सुबुं अनजिमाखौ नोजोर होनो थाखाय मोनसे मोजाङै बिथांखि लानाय अपारेशनाव हेंथा सोमजिहोदों। दा बिसोरनि हाबाफारिफोर आरो बिसोरनि मैहुर खालामग्रानि सोमोन्दै बुथुमनो थाखाय मोनसे नायबिजिरनाय जागायनाय जादों। 7थि खौराङाव दङ। आसाम रायजोनि मावफारियाफोरा 6 निफ्राय 10 नबेम्बरसिम जर'खा सुति मोनगोन। आसाम सोरखारा मावख'गिरिफोरखौ गावसोरनि बिमा-बिफा आरो नखरनि सुबुंफोरजों सम बारहोनो थाखाय थुलुंगा होनो थाखाय पितृ-मातृ बन्दना मुंनि मोनसे रुजुजायै सुति हाबाफारि फोसावदों। बे हाबाफारिया 6 नबेम्बरनिफ्राय 10 नबेम्बरसिम रायजो सोरखारनि मावफारियाफोरनि थाखाय बैसो जानाय नखरनि सोद्रोमाफोरखौ मान होनाय आरो जोथोन लानायनि मोनसे जर'खा सरासनस्रा सुति। बे हाबाफारिया मावख'गिरिफोरखौ 7 नबेम्बराव छठ पुजा आरो थिखानाय नैथि सनिबार आरो रबिबार बायदि रायजोआरि जिरायनाय सानफोरजों जर'खा सुतिनि समखौ ज' खालामनो गनायथि होदों, जायजों सानबानि जिरायनाय सम बारायनाय जायो। बेनि थांखिया मावख'गिरिफोरनि थाखाय गावसोरनि समखौ बिमा-बिफा एबा गेदेरफोरनो अननाय, मान होनाय आरो लोगोआरि सोमोन्दो होनाय। मख'जाथाव दि बे सुतिनि थांखिया नखरारि जोथोनजों सोमोन्दो गैयै गावारि हाबाफोरनि थाखाय नङा। हाबाफारिया बेखौबो थि खालामो दि गोनांथार सिबिथायफोराव मावग्राफोरा गासै रायजोआव थाद'नाय गैयै सिबिथायफोरखौ रोखा खालामनानै फारि-फारियै सुतिखौ लानो हागोन। थांना थानाय बिमा-बिफा एबा बिहाव-बिखुनजो गैयै मावख'गिरिफोरा बे सुतिनि थाखाय आरजाथाव नङा। आर'ज बिलाइफोर आरो बांसिन गुदि खिथाफोरखौ बावनाय पितृ-मातृ बन्दना पर्टेलनि गेजेरजों मोननो हागोन। दिनैनि जोबथा खौराङाव दङ। नागालेन्ड सोरखारा दिवाली फोरबोआव फाटका गावनायखौ होबथानायनि सायाव सांग्रांथि होदों। फैबाय थानाय दिवाली फोरबोनि सिगां नागालेन्डनि डिमापुर पुलिस कमिशनारआ नोगोरारिफोरखौ फटका गावनायखौ होबथानायनि बागै सांग्रां खालामदों। मोनसे रैखाथि गोनां आबहावा आरो लोगोआरि आबहावाखौ रोखा खालामनो थांखि लानानै बिबानगिरिफोरा नोगोरारिफोरखौ बिबान गोनां जानो आरो फटकाफोरनि बाहायनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदोंमोन, जाय आबहावायारि खैफोद गोनांल' नङा, गोसा बेफ्रुनाय आरो जोंबावनायनि जाहोनाव जुनारफोर आरो मानसिनाव गिनाय आरो गुबुन सावस्रिजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरनि जाहोन जानो हागौ। बबेखानि बोसोनगिरिया बुंदोंमोन दि दिवालीनि सानफोराव मोनाबिलि 8 रिंगानिफ्राय हरनि 10 रिंगासिमल' गनायथि होनाय जागोन आरो फाननाया लाइसेन्स गोनां फालांगियारिफोरनि गेजेरजोंल' जागोन होनना फोरमायदों। थामहिनबा देहा फाहामसालि, नार्स हम, गुदि आरो जिल्ला सावस्रि जोथोन मिरु, सोलोंथायारि फसंथान, बिजिरसालि, धोरोमारि थावनिफोराव गावनो मोननाय नङा होनना फोरमायदों। बे होनाय आयेनखौ मानिनाय जायाबा आरो आयेनफोरखौ सिफायनाय नुनो मोनोब्ला आयेननि राहा बायदियै साजा होनाय जागोन होनना फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।